थोंजों लाइन मोनसेल' इसोरनि राव माथाय 6:11 पद माथाय 6:11 पद बेयाव बुंनाय दं जाहैबाय जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो बे इसोरनि गोथार बोसोन सारिसेनि गेजेरजों बे मोनाबिलियाव बयनिबो जिबनाव गेदेरथार बोर लाबोथोंसै गुसुङै सेलाफ्रा सानसेखालि जिसुखौ बुंदों प्रभु माब्रै आरज खालामनांगौ जोंनोबो फोरों ओमफ्राय जिसुआ बुंदों नै बेबादि खालाम जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों सोरगोआव जेरै बेबादिनो बुहुमावबो जाथों दिनै जोंनो जानो नांगौखौ जोंनो हो दा आङो फोरबोनि आरज फोरोंनाय रावनि गेजेरजों बे सारिसेखौल' नोजोर होना बुंगोन सानफ्रोमबोनि जोंनि जानो नांगौखौ जोंनो हो मानसि जानायखाय जोङो ओरैबादि गोनांथिफोर दं नैबे गोनांथिफोरखौनो मोननो माब्रै मोननो फोरबोआ जोंहाय आरजजोंहाय नैबेबादि बि होननानै सेलाफोरखौ थिनदों ओमफ्राय जिसुजों लोगोसे थासेयावबो सेलाफ्रा जिसुआ सब समाय बियो हाजोआव थांनानै आरज खालामोमोन मोना सब्लानो बेलासियाव थांनानै आरज खालामबाय थायोमोन थेवबो सेलाफ्रा मानोथो फोरबो माब्रै आरज खालामनांगौ जोंनोबो फोरों माब्रैथो बुंखो जिसुनि आरज खालामनायखौ नुखादों खोनादों बिसोरो खिन्थु मानो बुंखो बिसोरलाय जिसुनियाव बेबादि सोलोंनो बिखो आं जेब्ला बे आयदाखौ 1निफ्राय फरायदों लुकासआव फरायब्ला मोजांसिन जायो अब्ला आं हमनो हादों बिसोरो आरज खालामनायाव कनफिउज गोनो गोथो जादों गोरलैनिफ्रायनो बिसोर इसोर सिबिदों नाथाय जेब्ला जिसुजों थाबाय आरज खालामनायाव गोनो गोथो जादों माबा मोनसे सौदावनाय दं माबा मोनसे आरज सोलोंबोदों खिन्थु जिसुनि बिनियाव बिसोर नुदों मोनसे दा 1निफ्राय फरायबोयोब्ला जोङो आन्दाज मोनो जों जेब्लाबो खोनाबाय थादों जिसुआ माखासे मानसिखौ थैजासे बे बाइबेलाव सोंखारिबाय थादों रायलांबाय थादों आसि थुबाय थादों बेनो जाहैबाय सादुकाय आरो फारिसाय बे मानसिफोरखौहाय जिसुआ खनले खनले सोंखारिबाय थादों जेब्लाबो सोंखारिबाय थादों जेब्ला जिसुआ गाहाम रादाब फोसावनो थाखाय राफुंसार बैसो जानानै जागायदों जेब्ला गाहाम रादाब फोसावदों अब्ला बयनिख्रुइ मान गोनांसिन मानसिया मन्दिरनि मानसिया इसोरनि मानसिया गिर्जानि मानसिया बे सादुकाय फारिसायफ्रानो बिसोरनो मन्दिरनि हाबा बा दानि रावहाय गिर्जानि हाबाखौ मावो इसोर सिबिनायखौ बिसोरनो दैदेननो जिसुआ नुदों बे फारिसाय सादुकायफोरनि इसोर सिबिनाया आरज खालामनाया नंखाय बाखायथार खालि मानसिनो दिन्थिनोल' गावखौ धार्मिक होननानै दिन्थिनो थाखायल' बिसोरनि आरज बिनायफ्रा जिसुआ इसोरनि फिसाखाय एखे स्रा स्रा नुदों बेनिखायनो गावनि सेलाफोरखौहाय बे आरजखौ फोरोंनायनि सिगां बियो बुंदों एक पदआवनो बुंग्रोखादों साबधान जा सांग्रां जा सोरनिफ्राय सांग्रां जानांगौ बै सादुकाय फारिसायनिफ्राय सांग्रां जा बिसोरबादि राजा बिसोरो ओरैबादि मानसिफोर सोरनोबा दान होयोला बेखौहाय बा सोरबा रान्दिनो दान होयोब्ला बे रान्दिनो होनाय दानखौ स्रि स्रि थांनानै बिनि गोनांथिखौ सुफुङो नोंनि अभाबनि थाखाय बेखौ लादो बेबादि खालामग्रा मानसि नङा बिसोरो बे रान्दिनो दान होयोब्ला ओरैबादि दान होगोन बयबो मानसिफ्रा जाहाथे जोंनि दान होनायखौ नुयो नुनानै जोंखौ धार्मिक आसोल मानसिफोर होननानै सानो सादुकाय फारिसायफोरनि आखुथाय बियो दान होयोब्ला सोरनोबा बिसोर मानसि नुथावथाव खालामो आजिखालि गाज्रि मोनला बुंनायसै आङो इउटुबनि जुगावहाय मादार्स डे फादार्स डे माबा माबि गिफ्ट होयो नैबे आंनि मामि दिनै मादार्स डे बिनिखायनो आं मामिनो नैबे दख'ना गोदानखौ होनाय जाबाय गोबां मानसिफ्रा माने सासे केमेरा जाननानैहाय
गावनि बिफाखौ खुलुमनाय मान होनायफोरखौहाय रेकर्डिं खालामना इउटुबाव दिन्थियो जिसु ख्रिस्ट'आ हामजायाखै बियो बारा मोजां नङा नोङो सोरनोबा दान होनायखौ बे समाज ससियेल मिडियायाव दिन्थिनाय माबायदि जानाय नों नंगौ अननायजों बिमाखौ दान होदोंब्ला गिफ्ट होदोंब्ला बेखौहाय संसारनि मानसिनो खोन्थानाङा आंनि बे खोथाखौ सानबाय थादों गोबां मानसियानो दखना होयो बिमाफोरनो बिफाफोरनो मान होनाय दिनावहाय बिदि खालामो खिन्थु ससियेल मिडियायाव हगारो सोरखौबा केमेरा खेबहोनानैहाय जिसु ख्रिस्ट'आ बिसोरनि दान होनायफोरा मानसि नुनाय बादिल' आरोखि बेबादिनो ओमफ्राय 3-4 खनाव नोंसोर आरज खालामब्ला बिसोरबादि दिन्थिनो थाखाय दाखालाम बिसोरनि आरज खालामनायाबो मा होनो गावसोरखौ जेन नुयो आरज खालामसोग्रा नुयो लामा दथायाव खालामो बिसोरो गसंनानैहाय ओमफ्राय मानसि नुनाय जायगायावल' खालामो ओमफ्राय बिराद गोलाव खालामो बे गोलाव खालामनाय लामा दथायाव खालामनाया जाहैबाय मानसिफोरनो दिन्थिनो आरो गावसोरखौ धार्मिक होनना सानहोनो थाखाय बिसोर मानसिफ्रा खालामोमोन जिसुआ इसोरनि फिसा इसोरखाय बिसोरनि साननाय हनायखौ मिथिनानै सेलाफोरखौहाय बुंदों बिसोरबादि दाबि बिसोरबादि गोलाव बिलाइजों खोनासंगोन बे नङा थारमाने गोलाव बिनाङा होननानै जिसुआ बादा होआखै दे जेब्ला आसि सन 1980 सनमोन प्रथम जागरण फैदों अब्ला गोबां मानसिफ्रा जागरणखौ रिभाइवेलखौ हामजायाखै एक्सेप्ट खालामाखै बे समाव रिभाइवेलनि एगेन्स्टआव बयबो बाइबेलफोर दं नामा नागिरनानै मोनदों गोलाव आरज दाख्लाम नागिरनानै मोनदों ब्रुं दाख्लाम होननाय बाथ्राफोर मोनदों नैबे खोथाफोरखौ लानानै रिभाइवेल बिरुदिफ्रा बाइबेल फट बुङै गोबां थरख नांदों नै बाइबेलाव बिदि ब्रुं दाबि होननाय दङ नै बाइबेलाव गोलाव दाबि होननानै बुंनाय दङ अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बिसिनि गोलाव बिनायनि थांखिया दिन्थिनो थाखाय बिसिनि ब्रुं बिनाया मानसि खोनाथों होननानै बिनायनि थाखाय जों दा जि गोलाव बियो सोरनिबा हेफाजाब जाथों होननानैसो जों गोलावै बियो जों ब्रुं बियो दावराव बियो जों मोननो थाखाय नङा गुबुनखौ दिन्थिनो थाखाय नङा सोरबा दुखिया मानसिया खबसे मोनजाथों सोरबा जोहोलावा फरायनायाव साक्सेस जाथों सोरबा फरायना थानाय मानसिया साख्रि मोनथों बेरामाव गोलैनाय मानसिफ्रा सोखाजाथों होननानैसो जों ब्रुं गोलाव बियो बयनिख्रुइ लावसिन आरज खालामनाया जिसु ख्रिस्ट'आनो जहननि 17 अध्याय 18 अध्याय गथै अध्यायानो जिसुनि आरज ओरैबादि जिसुआ गोलाव बिदों नाथाय सेलाफोरनि सिगाङाव बिदों गोलाव बिलादे खोनासंगोन इसोरा बे नङा बिसोरबादि दाबि गोबां आखुथायखौ नुनानैसो बिसोरखौ बुंनाय जादों बेबादि बुंनाय जादों नोंसोर आरज खालामब्ला दिन्थिनो थाखाय दाख्लाम 7 फनाव बुंदों सैदानि 7 फनाव नोंसोरो गोलाव आरज खालामब्लादे खोनासंगोन बेखौ दासान होनना बुंदों नैबेफोरो बै समावहाय 40 बोसोरनि सिगां थरख'आवहाय बिराद बे खोथाफोरखौ लानानैहाय मानसिफ्रा थरख' बिथरख' खालामदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ बिसोरबादि दाख्लाम 8 फनाव बुंहैबाय आरज खालामब्ला बिसोरबादि दाख्लाम बिसिनि सादुखाय फारिसाइफोरनि गासैबो आरज खालामनाया दान होनायफ्रा खालि मानसिनो दिन्थिनो जाहाथे मानसिफ्रा नुनानै बिराद धार्मिक बिसिनि ड्रेसाबो आलदा गोलाव गाननाय नै नुनानै धार्मिक होननानै सानथों होननानै बिसोरो बेबादि आरज खालामोखाय जिसु ख्रिस्ट'आ बिसोरबादि दाख्लाम माबादि खालामनो हागौ नै गाहायाव बुंदों जानो हागौ बिनि सेलाफ्रा बयसफ्राथ' जिसुनिख्रुइ गिबिसिनखाय बे सादुखाय फारिसाइफोरनि आरज खालामनायखौ गोरलैनिफ्राय नुबोबाय दानि जिसु ख्रिस्ट'नि बिनायखौ एसे आलदा नुनायखाय माबोरै खालामनांगौ फोरबो जोंनो फोरोंसाय कनफिउस जादों जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय नै जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों
नोंनि गोसोआ सोरगोआवबादि बेबादिनो हायावबो जाथों सानफ्रोमबोनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो दा आंनि गाहाय आयदाया जाबाय सानफ्रोमबोनि जानो नांगौखौ जोंनो दिनै हो जिसुआ बे बाथ्राखौ नोंसोर ओरै प्रार्थना खालाम ओरै बिनो थोनथारदों बिदिला बे रावजों जों गावखौ एखे ओरैबायदि साहसगोनां खालामनानै जोङो जेब्लायबो आरज खालामनि जिसुआनो जोंखौ बिनो थोनदों सानफ्रोमबोनि गोनांथिखौ मोननो थाखाय सानफ्रोमबो मोननो थाखाय जों इसोरनियाव आरज खालामनांगौ होननानै जिसुआ जोंनो फोरोंनाय जादों जोंनो माबादि नांगौ जानायाथ' जानाय नांखागौ जानायजों लोगोसे गाननाय जोमनाय नांगौ थाखा फैसा नांगौ गथ' गथाय फोरोंनो हाथावथावैहाय जोंहा इनकाम थाखा फैसा थानांगौ मोजां थानाय न'फोर नांगौ गोबां नांगौ आं जिउनि बाथ्राखौ दिनै बुङा बे शास्त्रआव बुंनाय बादि जेरै सानफ्रोमबोनि जोंनि थांनानै थानायाव नांगौफोरनि बाथ्राखौ बेयाव बेरखांदों बे नांगौनि बाथ्राखौनो आं बुंनो थाखाय हास्थायदों अनजागोन ख्रीष्ट लोगोफोर अब्ला जोङो बे जिसुनि फोरोंनायजों जोंनि नांगौफोरखौ सानफ्रोमबोनि नांगौफोरखौ सानफ्रोमबो जों बिबाय थानांगौ बेखौ फोरबोआनो जोंनो फोरोंदों जोङो गाबोन अखानाय बै उननि बोसोराव भबिसतनाव जों बे बाथ्राखौ साननानै जों फिसा फिसौ बिसयफ्रावनो गोरोन्थि खालामो जोङो खालि थांनानै थानाय इनकाम सर्स मोनजानायनि गोनांथियावनो जों गोदोनानै इसोरनिफ्राय जों गोबां गोजानाव थायो जेरैबादि जोङो आरज खालामनो फैनांगौ जों सम होनो हाया गोबां मावख्रुबदों मोननो थाखाय गोबां सिन्था खालामदों गोबां बेस्थ'था जादों फोरबोनियाव आरज खालामनांगौमोन फोरबोनि बाथ्रा खोनासंनांगौमोन बे मोनसे मोजां सममोन नाथाय मोदोमनि नांगौनि थाखाय बेस्थ'था थानानैहाय बे आरजआव बाहागो लानो हायाखै बेनिखायनो जोबथारनायाव जिसुआ बुंबावदों सयदानि 29 पदआव गाबोननि थाखाय नोंसोर सिन्था दाखालाम गाबोन मा जागोन मा लोंगोन बेखौ सिन्था दाखालाम गाबोनना गाबोननि थाखाय जगायगोन बे रावजों इसोरा ओरैबायदि जोङो आसा खालाम जोङो भरसा होदों लामा दिन्थिदों सानफ्रोमबोनि नांगौखौ जों इसोरनियाव बिनांगौ जोङो बेबादि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरखौ इसोरनियाव बिबाय थायोब्ला इसोरा जोंनो गासैखौबो होयो गाबोन जोङो मा नांगौ जों बेखौ सिन्था खालामथाब मोदोमजों सिन्था खालामनानै मोदोमनिल' हास्थायै मोदोमनिल' होसोयै आरजआव इसोर सिबिनायाव धार्मिकता जिबन खुंनायनिफ्राय जों जानगारनानै थानो नाङा एकदम उन्दिफोरखौ उनाव जागोन बे जाबाय जिसुनि गेरेन्थि होनाय गाबोनना गाबोननि थाखाय जागोन फैगोन बोसोरफ्रावहाय फैगोन बोसोराव जाहैगोन नोंसोर माखौ सिन्था खालामो सानफ्रोमबोनि नांगौनि थाखाय नोंसोर आरज खालाम जोङो बिराद गोनांथि थाखा फैसा आजिखालिथ' मबाइलबो नांगौसै न'खरनि बयनोबो मबाइल नांगौ बे मबाइलाव रायज्लायनो थाखाय रिसार्ज खालामनो थाखाय थाखा फैसा आरो बे रिसार्ज खालामनो थाखाय थाखा फैसाबो गोनांथि दङ दा जिसुआ आरजनि गेजेरजों सेलाफोरखौ बुंनायनि गेजेरजों जोंनो बे मोन्दांथिखौ होबाय जोङो सानफ्रोमबोनि नांगौखौ सानफ्रोमबो इसोरनियाव रायथिनो हायो आरो बेखौ फोरबोआ लुबैदों जों रायथिबाय थायोब्ला जोंनि नांगौखौ बिहोलांबाय थायो मानोना गोबां बाइबेल पदफोर दङ दाउखा दन्दानि थाखाय इसोरा सिन्था खालामोब्ला अब्ला मानसिया एसेबां मैल'बानसिम इसोरा दाउखा दन्दाखौबो जाहोदों होननानै दाखाल गेवबारो जिया पास्टरा बुंदों अब्ला जों दाउखा दन्दानि हाजार गुन इसोरनि गोथां जिउ मोननाय मैल'बान मानसि इसोरा जोंनि थाखाय सिन्था खालामो इजराइलफोरनि थाखाय बै समावहाय जेब्ला मिसरनिफ्राय दैख'नानै लाबोदोंमोन अब्ला इसोरा बे इजराइल जाथिफोरनोहाय सानफ्रोमबोनि गोनांथिनि थाखाय सानफ्रोमबो सानसेनि थाखाय जानाय होदोंमोन साननैनि थाखाय होआखै सानसेनि थाखायल' होदों गाबोनने गाबोन जागोन गाबोनने गाबोन माननाया गाबोन फुङावहाय गोलैगोन खननानै लायदो गाबोन जादो गाबोननि थाखाय दा बुथुम दिनैनि थाखायल' सिन्था खालाम दिनैनिखौ फुङावनो मोनबाय गाबोननि थाखाय बुथुमनांगौ गैया
आरो दाखालि मोनाबिलियाव जों खोनानो मोनबाय माथाय 6:33 जोंनि नागिरनांगौआ इसोरनि रायजोखौसो, धार्मिक खोथाखौसो, जोबनो गैयै गोथां जिउखौसो, सैथोथाखौसो, गोजोननायखौसो। जेब्ला जों ख्रिस्ट'खौ मोनबाय गासैखौबो जोंनि मोदोमनि नांगौआ मोनफाजोब्बाय। गियान, बुद्धि, मान, मर्यादा, धोन गासैखौबो मोनजोब्बाय। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, जोंनि गोनांथिनि थाखाय जिसुनि बे जबान होनाय फै जों दिनैनिफ्राय लानानै सानफ्रोमबो जों फुङाव सिखारब्लाबो जों गोनांथिनि थाखाय जोंनि नांगौफोरनि थाखाय जों बिनांगौ। उन्दुनाय समावबो जों रायथिबाय थानांगौ। अब्ला फोरबोआ सानफ्रोमबोनि थाखाय जोङो जगायलांबाय थागोन। जोङो नांगौआ बेनोखि सानफ्रोमबोनि नांगौजों लोगोसे जोङो गोग्गो देहाबो नांगौ, मोजां साइस्थ' नांगौ, बेराम गैयै देहाबो नांगौ जोंनोहाय। बेखौबो जों सानफ्रोमबोनि थाखाय जों इसोरनाव बिनांगौ। इसोरासो गोग्गो देहा होयो। मोजां देहाया इसोरनिफ्रायसो। गोबां माहाजोनफोर दङ, गोबां लाख लाख थाखा थानाय मानसिफोर दङ। बे मानसिफ्रा बेदरबो मोनजाले मैगं गोथां जानानै थानांबाय। नाम बुङा आङो। बिराद धोनि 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 दङ। एखे मैगं गोथांल' जानानै थानांबाय बिस्राफोर। मानो मैगं गोथां जानानै थानांखो? एफाग्राब बेदर नाखौ मोनजायाखसै। गोथाव गोथाव बे मोदोमनि थाखाय बोलो जाथावथाव जायानाखि जोंखौ हेल्दि खालामो। बे मुवाफ्रानो जानो हानाय, बेखौ जायोब्ला थैगोन। मानोथो नों ख्रिस्टान जानाय बिदि जेबो मोनजायै बादि होथेजानाय जाखो? मानोना जों सानफ्रोमबोनि नांगौखौ जोंनि भरसायाव प्रभुनियाव दोननिखाय गासै गाहाम देहा, गाहाम साइस्थ', बेमार गैयै गोग्गो देहाखौबो इसोरासो होयो। जोङो मिथिगौ जेब्ला जुदाय हादरखौ इसोरा बोराबनानै बाबिल राजा नबुखदनेस्सरनो हगारदों, बे समाव 700 जनसो मानसिफोरखौहाय माखासेखौ बुथारदों, ओमफ्राय माखासे मोजां मोजां लांथावखौ लांदों। 700 जनसोखौ लांनानैहाय बन्दी खालामहैदों। बेयावनो साद्राक, मेसाक, अबेदनेग', दानियेल बे साब्रै जोहोलावफ्राबो लांजादों। लांनानै बिसोर राजफोलेरनि मानसिखाय बिसोरखौहाय हाजिरा मावनो लाङाखै। बिसोर राजफोलेरनि बिराद दैदेननायनि गियान दंखायो। बेखाय कलदिया भाषाजोंहाय शास्त्रनि गियान होनो थाखाय बिसोरखौहाय 3 बोसोर मोनसे सोलोंथाइ सेन्टारावहाय बिसोरखौहाय फोरोंथाइ ट्रेनिं होनो थाखायहाय राजाया अर्डार होदों। बिसोर जुदायारि कलदिया भाषाजोंहाय बिसोर सोलोंनांगौ। माबादि असम्भब! आंखौ जुदि दा सावथालनि माबा मोनसे ट्रेनिं होयोब्ला, बोसोरथाम ट्रेनिं लानांगौब्ला आङो माबादि खस्थ' जागोन। दा साद्राक, मेसाक, अबेदनेग', दानियेल बिसोरो बेदर जायै, मिरामिसल' जाग्रा, मैगंल' जाग्रा बाइबेला जोङो फोथायो। जेब्ला हमना लांजाबाय, कलदिया भाषाजों बिसोरनो गियान होनो थाखाय राजाया मोनसे दोनग्रायाव बिसोरखौ दोनबाय। बिसोरखौ नायग्रा मानसिखौ खासिखौ होननानै बुंदों बाइबेलाव। नायग्रा मानसिनोहाय बिथोन होबाय, बिसोरनो आं जानाय खाजाखौनो खायद' राजानि गोथाव गोथाव जौ बेदरफोरखौ बिसोरनो जाहो। राजायानो, बाबिलनि राजाया बिसोरनो गोथाव गोथाव जानायफोरखौ होदों, अर्डार होदों। दानियेला गिखांदों, जों बेखौ जायानो बेदरखौ, जों जौखौ लोङानो। माबोरै जानो हागौ? मालाबाबो इसोरनि बोसोन सिफायाखै बिसोरो। बियो धार्मिकमोनखाय जाया जानो थाखाय बिसोरनो बेदर होदों। बे मानसिखौ खावलायदों, जोंखौ अननानै मैगं गोजा जानो होदो। जों बे राजानि जानाय मुवाखौ जों जाया, राजानि लोंनाय जौखौ जों लोङा। नायग्रा बुंदों, जुदि नोंसिनि साइस्थ'आ गाज्रि जायोब्ला आरो आङो नोंसोरनो बेबायदि बेदर आखाइ गोथाव गोथाव मुवाफोरखौ जाहोआखै होननानै मिथियोब्ला राजाया आंखौ बुथारगोन। दानियेला थेवबो खावलायदों, नोङो जोंखौ सप्तानै नायनायसाय, एखे मैगं गोजाल' जाहोदो, बिनिफ्राय सप्तानै नाय, जोंनि देहाया बायलाङोना।
मोजां जायो धार्मिक मानसिखाय निश्चय इसोरा मटिभेट खालामबाय नायग्राखौ दे जाथोंसै एकदम मैगं बेदर होआलाबो मैगं गोजा होबाय नुबाय दानियेल बिनि साइजआ ओरैबायदि पारफेक्ट आरोखि साबसिनाव साबसिन नायनो मोजां जाबाय नुबाय मैगं गोजानो बिराद मोजां बिसिनि साइजआ बिनिखायनो बिसोरनो राजानि जानाय बेदर नाखौ होआखिसै बोसोरथामाव लोंनाय जौखौबो होआखिसै बिसोर मैगं गावसिनि जानाय बादिनो जानानै बिसोर थांनानै थाबाय बिसिनि साइजआ बिराद मोजां जादों होननानै बाइबेला जोङो दिन्थियो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर अब्लालाय मोजां साइस्थ'खौबो इसोरासो होयो दानियेल नङा बिदरनानै जायाखै मैगंजोंनो बिसोर नायनो मोजां हेल्दी जादों होनना बाइबेला बुंदों अब्ला मोजां साइस्थ'आबो जोंनो जोबोद गोनांथार सानफ्रोमबोनि जानाय गाननाय जोमनाय मोजां मबाइल बिल्डिंआव थानो मोननायजों लोगोसे जोंनोहाय मोजां हेल्थ साइस्थ' सावस्रिबो नांगौ बे सावस्रिखौबो जों इसोरनिफ्राय मोननो हायो बे प्रमाणानो दानियेलफोरनि बे आंरायथिनाय जाथायफ्रानो बिसोर मैगं गोजा जानानै बयनिख्रुइ साबसिन हेल्दी लास्टआव जानायजों लोगोसे राजाया बिसोरखौ सोंबाय बिसिनि ओरैबादि रोंबाय कलदिया भाषाजों गुबुननिख्रुइ कलदिया आरि मानसि बाबेल आरि मानसिनि 10 गुन साबसिन रिजाल्ट ओंखारदों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बेनिखायनो बे रावजों आं थुलुंगानो थाखाय हास्थायदों जिसु ख्रिस्ट'आ जोंनि सानफ्रोमबोनि गोनांथिखौ दैलि बिनानै लानो थिनदों हिसाबै जोङो बेखौहाय आर'जआव जेब्लायबो जोंनि नांगौफोरखौ गोसोखांनांगौ बेजों लोगोसे जोङो गुड हेल्थ मोजां साइस्थ'नि थाखाय जों बिनांगौ आं बिराद बिबोबाय जिबनाव दाबिदनि आर'जखौ आं फल' खालामबोदों नोंथां बुङोबा आं बुधबार गिजायाव गोबां बार बुंबोबाय दाबिदा माबादि आर'ज खालामा फोरबु आं जेब्ला बोनो जोबो लरगथरबो जायो आंखौ अनखा जेरै आर'ज खालामदों दायुना ओरैबादि बोरायखादों माने मोदोमा गोजां बोथोराव दुंखां रोङाखै बेनिखायनो जुदायाव थानाय बयनिख्रुइ साबसिन सिख्लाखौहाय दायुखौ गोबानानै उन्दुनो थाखाय सेलेक्ट खालामदों हादानगोराफ्रा आरो बे सिख्लाया दायुखौ गोबायै उन्दुदों गोबानायनि ओंथिया जाबाय डेभिडना दुंखांनो रोंलियामोन एसेनि बोरायबाय लरगथरबो जाबाय गोलायसियाखै दुंखांनो रोंलायलायमोन सासे सिख्लायासो बेखौ गोबायै दुंखांहोयोमोन एसेनिसिम इसोरा गाहामै लाखिदों बेनिखायनो जोङो दैलि नांगौ जोंनि गोनांथिफोरखौ बिनायजों लोगोसे जों मोजां हेल्थखौ बिनायाबो जोबोद गोनां गोबां मानसिफ्रा गेजेर ससेनिफ्राय बिसिनाव गोलैनानै लेथेर एखे न'आव नायजानो बानाय 2-3 बोसोर खिबाय बिसिनावनो बेसे अनबावनाय हिनजाव मानाय फिसाफोर मानाय बेसे नायबावनाय माला थैयो बिनि थैनायखौसो हामलायखोमानांगौ गोनां जायो अनब्लाबो बेसेबा बेबादि लेथ्राखौ दैबावनाय गिजाथावथाव बाजाथावथाव अबस्थाफोर बेफोरथ' फोरबोनिफ्राय नङा दैलि नांगौआवनो जों बेखौ बिनानै लानांगौ जेब्ला आङो बोरायो बुरैयो फोरबो लरगथरबो जायो बिसिनाव गोलैनानै बिसौफ्रा खाथियाव थाङा आंनि बियानो आंखौ मुगैगोन आंनि बिहामजोआ आंखौ मुगैनाय बादि बेबादि अबस्था दाखालाम अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोंनि सानफ्रोमबोनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो जों लोगोसे गोबां बिसयखौ जों सानफ्रोमबो रायथिनानै इसोरनिफ्राय गेदेरथार गोनांथिफोरखौ जों सुफुंना लानो थांनानै थानायाव मा नांगौ फोरबोआ जोंनो सुफुंजोबगोन गाबोननि थाखाय नोंसोर सिन्था दाखालाम गाबोननिया गाबोन जागोन उनाव जागोन जिसु ख्रिस्ट'आनो जोंनो गेरेन्टि होनायखौ जों फोथायनानै आवगायलांबाय थानि खोनासंग्रा साफ्रोमखौ इसोरा गेदेर बोर होथोंसै